खुलुमबाय दिनै 24 फेब्रुवारि 2024 सुनिबार क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि आरोबाव सिङाव थानाय श्रीरामपुराव गंसे ट्राकनिफ्राय 6 कौटि रांनि गान्जा हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय गासै 2 गान्जा फालांगिरि दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय राहुल कुमार आरो रवि कुमार, 2बो ट्राक ड्राइभार आरो 2बो बिहारनि थागिबि। सासे आइजो एमएलएआ गारि सालायना थांबाय थानाय समावनो थैनांगौ जाबाय। हायद्राबादाव सासे बीआरएस एबा भारत राष्ट्र समितिनि एमएलएआ गावनि गारिजों थांबाय थानाय समाव लामा ससेयाव हरखाब बिनि गारिया कन्ट्रल गोमानायाव लामानि डिभाइडारजों सौदावनानै एमएलएआ थैदों। थैनाय आइजो एमएलएनि मुङा जाबाय लाइस्या नन्दिया। लाइस्या नन्दिया एमएलएखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ डक्टरा रैखा खालामनो हायासै। आसामनि काजिरङा हाग्रामायाव गाबोन आरो सबनिया जायफोरा मैदेर गाखोनो थाखाय थांनो नागिरदोंमोन बिथांमोनहा बे प्लेन खालामनायखौ केन्सेल खालामफिननांगौ। मानोना काजिरङा हाग्रामायाव 25 आरो 26 फेब्रुवारि खालारखालि इलिफेन्ट साफारिखौ बन्द थागोन होननानै फोसावनाय जादों। गोजां बोथोरनि समावनो अखा हादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोजां बोथोरनि थोर थोर गोजांनाय समावनो अखा आरो बारहुंखा बारदों। आसामजों लोगोसे आसामनि साखाथियाव थानाय गुबुन रायजोफोरावबो अखा हानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाय हालामाव गिथाव बाथावै अखा हादों। अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों आरो बे बारहुंखा आरो अखाजों गोबां न'-बां बिफां लाइफांफोरा बायनानै खहा जादों। मा बायनाय होनदो? गलि ओमफ्राय बाख्रि ओमफ्राय न' खामसालि गय दंफां फांथाम। ओमफ्राय मा बायबावदों आरोबाव? ओमफ्राय आरो माबा आरो गलि खामसालि बाख्रि गय। न'आव सोर दंमोन? न'आव आरो फिसाजो आरो आं दं, रावबो गैया, हौवा मानसि। अबाव दंहैयोमोन? अबाव दंहैयो? पासिघाटआव दंहैयो, फैयाखै रावबो। खबरखौ मोनदों ना मोनाखै? न' बायदों होननानै खबरखौ मोनदों, दा फैगासिनो दं, हरावनो फन हरबाय। अबाव थाखो ओमफ्राय हरावलाय? पासिघाटआवनो दं बिसोरो। नोंसोरो बहा थाखो ओमफ्राय हराव? ओइ मालिनाव थाहैदोंबा गिनानै। बिराद गिदिरमोन आरो गिदिरथ' अन्थाइआ। सासे मा आरो मा बायनाय होनदो? गलि ओमफ्राय बाख्रि ओमफ्राय न' खामसालि गय दंफां फांथाम। ओमफ्राय मा बायबावदों आरोबाव? ओमफ्राय आरो माबा आरो गलि खामसालि बाख्रि गय। न'आव सोर दंमोन? न'आव आरो फिसाजो आरो आं दं, रावबो गैया, हौवा मानसि। अबाव दंहैयोमोन? अबाव दंहैयो? पासिघाटआव दंहैयो, फैयाखै रावबो। खबरखौ मोनदों ना मोनाखै? न' बायदों होननानै खबरखौ मोनदों, दा फैगासिनो दं, हरावनो फन हरबाय। अबाव थाखो ओमफ्राय हरावलाय? पासिघाटआवनो दं बिसोरो। नोंसोरो बहा थाखो ओमफ्राय हराव? ओइ मालिनाव थाहैदोंबा गिनानै। बिराद गिदिरमोन आरो गिदिरथ' अन्थाइआ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।